गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। ब्रह्म धोरोम कअर्डिनेशन कमिटिआ मोनसे गेदेर महाजयग हाबाफारि खुंफुंदों। मुलुगनि गोजोन थासारिनि थाखाय बे महाजयगखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोसावना होदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कक्राझारनि ग्रीन फिल्डआव बे गेदेर महाजयगखौ खुंफुंनाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बायदियै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गुरुदान लुफुंनो थाखाय गासै 3 कौटि रां आसाम सरकारा हरगोन। चिरांनि रौमारियाव थानाय जयती आश्रमनि थाखाय 2 कौटि रांखौ आसाम सरकारा हरगोन। बेजों लोगोसेनो ब्रह्म धोरोम समाजनि थाखाय गं 100 आश्रमफोरखौ फोजौखांनो बोसोरै 5 लाख रां हरगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावना होदों। बे बारनिफ्राय आसाम बन्द फोसावग्रा आफाद हान्जा आरो गौथुमफोरा सांग्रां जानो गोनां। बबेबा आफाद हान्जा आरो गौथुमफोरा आसाम बन्द खालामोब्ला एबा आसाम बन्द होननानै फोसावोब्ला गोबां कौटि रांनि जुरिमाना होनो नांगोन। बे गोख्रों आयेनखौ फोसावना होदों डिजिपि जिपि सिंह बिथाङा। 1643 कौटि रां जुरिमानाखौ आसाम बन्द फोसावनाय जायखिजाया आफादफोरा होनांगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिगाङावनो फोसावनानै होनाय बिथोन फारा 35 बायदियै बन्द फोसावग्रा आफादफोरा बे जुरिमानाखौ होनांगोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय मासे सैमाजों जाब्रबथाय जानानै सासे फोरोंगिरिनि जिउ खहा। बे जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जानाय फोरोंगिरिनि मुङानो जादों कैलाश एबा दिजु स्वर्गयारी। बिथाङा सासे मोजां फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ गोबां अनोमोन आरो जोबोद मोजां गियान होयोमोन। बेजों लोगोसेनो समाजनि हाबा मावग्रामोन। मख'नो गोनांदि थांनाय 24 फेब्रुआरि खालि कैलाश स्वर्गयारी बिथाङा बाइकजों थांबाय थानाय समावनो मासे सैमाजों हरखाब जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानाय लोगो लोगो बिथांखौ गुवाहाटीनि जिएनआरसि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बबेखानि जाब्रबथायाव कैलाश स्वर्गयारी बिथांनि हालोदा जोबोद गाज्रि जानायलाय जोबथायाव रुंसारि जायो। बिश्वनाथ जिल्लानि सिजौसा गेटनि थागिबि कैलाश स्वर्गयारी बिथाङा नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि गोदानै नेहाथारि बिबानखौ मोनदोंमोन। बेजों लोगोसेनो अन्थाइबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि महरैबो बिथाङा साख्रि मावगासिनो दङमोन। उरखावगोरा ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारीनि 17 बोसोर सरखार सालायनायाव मा बिथांखि लादोंमोन बेखौ सोंथि खालामदों। बिपिएफनि सरखार सालायनाय समाव राजखान्थि आब्रुथिया लाथिख' जालांदोंमोन। हाग्रामा महिलारीनि सरखार सालायनाय समाव मोनसेबो बिथांखि मावफुंलाङाखैमोन एबा मोनसेबो बिथांखि लायाखैमोन। इउपिपिएलनि सरखार जानाय लोगो लोगोनो गोबां बिथांखिफोरखौ मोननो हादों जेरै अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, फिन रोदोमखां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि। नाथाय हाग्रामा महिलारीया 17 बोसोर सरखार सालायनाय समाव बैफोर बिथांखिखौ मोननो हायाखैमोन। इउपिपिएल सरखार फैनायनि उनाव तामुलपुराव जेबो सोमावसारालासिनो तामुलपुर आरो मुसलपुरसिम थांलाय फैलाय लामानि जेंनानि खामानिया जोबस्रांबाय। बैफोर बाथ्राखौ बुंदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। थांनाय 27 फेब्रुआरि खालि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा कसुगाव बियाबनि सा गङिया बिसिडिसिनि लावख्रिगुरि गामियाव मेल खुंनानै मेलनि गेजेरजों इउपिपिएल दोलोजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरनि सायाव माखासे नंखाय अजद जाबसिननानै होदोंमोन। सा गङिया बिसिडिसिखौ गाज्रि रावै सोंखारिलांदों। रां जाख्ल'नानै रायजो राजाफोरनो जेबो राननानै होआखै एबा बिपिएफ दोलोनि हेफाजाबगिरिफोरनो जेबो होआखै होननानै इउपिपिएल दोलोखौ सोंखारिदोंमोन। बेखौ लानानैनो सा गङिया बिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे ओनसोलनि सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बैफोर सोंखारिनायनि सायाव फिनजाथाय होदों। नंखायै बेबादि बाथ्रा बुंनायनि सायाव दुखु फोरमायदों लोगोसे रां जानानै सोरनिबा न'खौ लुवालासे थायाखै एबा थाइसेबो रां जाख्ल'वाखै, रावनिबो सरखारनि न' मोनग्राफोरनिफ्राय रां दाबियाखै होननानै गोख्रों रावजों बुंदों। मोनसे दुखुनांथाव खौरां कक्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि थागिबि साबुराम बसुमतारीनि न'आ गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै सिलिंखार जादों। बे जाथायाव मानसिनि जेबो खहा जायाखैब्लाबो 12,000 रांजों लोगोसे माखासे गोनां फोरमानलाइफोर जेरै भटार कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड, एनआरसि लेखा आरो हानि फोरमान बिलाइफोरा
अरजों खामजोबो। जाथाय जानाय जायगायाव सानजा मालिगाव महनपुर बिसिडिसिनि मासिगिरि जयन्त मोसाहारिया दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैयो। अर खामजानाय साबुराम बसुमतारीनि नखरनो हागौमानि हेफाजाबनि राहा खालामगोन होननानै फोरमायदों। BPF सरकारा खुंथायाव फैनाय लोगो लोगो BTCआव मोन 16 बिफानखौ लाबोफिनगोन। बे मोन 16 बिफानखौ UPPL सरकारा आसाम सरकारनो हरफिनदोंमोन। मोन 40 बिफानाव लांदां जानानै थानाय मासिफोराव साख्रिनि थिसनथाइ होगोन। BTC गोरोबथा बायदिनो 2003 मायथाइयाव BTCआव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरा BTCनि थागिबि आरो बयबो हानि फाट्टा मोनगोन। गंफ्रोमबो नखरानो 8 बिगा हा मोनगोन। रनजित बसुमतारीया BTCआव 2008 मायथाइयावसो फैदों। बेनिखायनो बियो BTCनि थागिबि नङा। BPF दोलोआ खुंथाय गोहोआव फैयोब्ला रनजित बसुमतारीखौ BTCनिफ्राय होखारनाय जागोन होननानै बैफोर बाथ्राफोरखौ बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा। कक्राझारनि ग्रीन फिल्डआव गिबि मन्थ्रिखौ लाबोनानै आंखौ सोंखारिदों। हाग्रामा महिलारीया जेबो खामानि मावाखै होनना बुंदों। नाथाय कक्राझारनि ग्रीन फिल्ड आरो जाय लामाजों प्रमद बर' आरो गिबि मन्थ्रिया फैदों बेखौ सोर बानायदोंमोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों हाग्रामा महिलारी बिथाङा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।